Alayano Alayano रायजोफोरनि बिनाय उफाय गैया खनथारनांगोन नङा होमबा जा बिथांमोना बिदों बे आलायारनखौ खननांगौनो जोंना मोसानाय मानायफोरा जागोन जाजोबगोन सिन्था खालामनाङा दे एकदम नन स्टप मोसानो हागोन नन स्टप এনজয় কৰিব পাৰিব আপোনালোকে টেনশন ল'ব নালাগে মাত্ৰ আমি এই আমাৰ খুৰীসকল বহি আছে বয়সকল খুৰী খুৰাসকল বহি আছে তেখেতসকলৰ কাৰণে মই গাবলৈ বিচাৰিছো আৰু বিয়াव मोनसे खोथा दिनै आं नायनानै ओरैबायदि गोजोननाय मोनदों आफादखौ कमिटिखौ आरसि कमिटिखौ साबायखर बावदों बेयाव रावबो माने हुआ मानसि एकदम अनजिमाया खम जिरायनाया दा महिला मानसि बा आइजो मानसिखौ जिरायनो थाखाय खाबु होदों खनसे आखाइ खबनांगौ कमिटिनि थाखाय एसेबां रेसपेक्ट बे खनसे आखाइ खबनांगौ मादैमोन दा नोंथांमोननि थाखाय जिरायनाय बिथांमोना बेबस्था खालामदों बेनो जोंनि थाखाय जोबोद गिदिर खोथा नङा होमबा नंगौना नङा सेंग्राफोर चलो खनसे आखाइ खबनांगौ बर'नि देंखो सिफुं रायजोफोर खनसे आखाइ खबदो रायजोफोर सिफुंनि थाखाय नै Alayano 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 आखाइ खबनांगौ रायजोफोर गासैबो खनसेनो सेंग्राफोर एसे बोलो ज'यैनो गासैबो रायजोफोर फैलाव बिखाया खोमसि हरनि उनाव सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगोन सानजाहा आलायारन गासिबो खबनांगौ मादैमोन ज'यैनो गासिबो आबैया दासो आखाइ खबदों नै बरिया गासिबो मोसानांगौ आखाइ खबनांगौ मादैमोन ज'यैनो खनसे गासिबो नायनि सोर सोरनि आखाइ खबनाया खेबदों गासिबो आखाइ खबनांगौ खनसेखौनो अखानो सिबारा Sivaram palangbay bifangni dalayo dawa gabay sanjayo kherangau serangan nujabagau gasiba failau bikaya
hurni ulang sanjayo kerami ketang pesaniau geme getang moholananai sana naik muda berau rajuhan sanjaha alayano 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 abai tak kunci aku nago pura hutar deng nejeng abai ya papare wah lagau abai lagau kunci aku nago raja berkasih ujuan monia kasih bu hali hali tau bilang mai bere sikiria bidai sebai senang pusaliu kumsia kemelangbai kasih bu lau bikaya kumsi hurniuna sanjayo kerami ketang pesaniu geme getang moho